गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जानि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि गोरिब दुखुथिया नखरफोरखौ हेफाजाब होनानै बाख्नायजाथाव हाबा मावदों गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया। थारैनो हारिखौ सिनायथि होनाय आरो सुबुं समाजखौ सिबिनायाव उन जानानै थायाखै गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया। दिनै गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जानि थामथि गायसनथाय सान फालिदों गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया। नंगौ, गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया थामथि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार सहराव निखावरि सुबुंफोरनो फैबाय थानाय गोजां बोथोरखौ बिथा खालामनानै कम्बल राननानै होदों। गासै 100 गोरिब निखावरि सुबुंफोरनो गोजां बोथोराव थावरिनो हानायनि थाखाय कम्बल रानना होदों गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया। मख'नो गोनांदि गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया इं 2023 मायथाइनि 12 अक्ट'बर दानाव गायसन जादोंमोन आरो दिनै फैयै फैनानै गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया 3 बोसोराव आगान होबाय। थारैनो जों मख'नांगोन दि गांजेमा गेटवे मटरसाइकेल हान्जाया हारिखौ सिनायथि होनायजों लोगोसे सुबुं समाज सिबिनायावबो उन जानानै थायाखै। सिगाङावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिखौ जों गांजेमा गेटवे मटरसाइकेल क्लाबनिफ्राय जों बनायनाय जासिहरनाय जाबाय। दिनैहाय जोंनि हाबाफारिया गांजेमा गेटवे मटरसाइकेल क्लाबनि फाउन्डेसन डे दिनैहाय जोनोम फालिनाय सान। स' जों जोंनि मेम्बार्सफ्रा जेरै 30-40 मेम्बार्स दङ टटेल, बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जेरै गुवाहाटीनिफ्रायबो दंफैयो। जोंना दिनैनि बे समावहाय जोबोद रंजानायनि सम। जोंनि जिथु मटरसाइकेल क्लाब दिनैहाय फैयै बोसोरथाम जाबाय, बोसोरथामाव हाबबाय। बेनिखायनो जोंना मा उद्देश्य दिनैहाय बोसोरफ्रोमबो जोङो फाउन्डेसन डे खालि जों मा खालामो, जोंनि खुद गावनिफ्राय पार्सनेलि जों माखासे एसे एनै लामसाम मा होनो फैसा कालेक्सन खालामलायनानै जोङो गरिब गुन्द्रानो जोङो कम्बल रानो। जिहेथु नभेम्बर डिसेम्बर जिथु गोजां बोथोराव बिसोरनि थाखाय हेल्पफुल जायो। आरो बिदिनो बोसोरफ्रोमबो जों बिदिनो फाउन्डेसन डे बा बार्थडे सम फालिनायाव जों बेबायदि राननाय जायो आरो। दा बेहाय जोंहा रावनिबो जों स्पन्सार मोनाखै। जों जाखिनि जोंनो मेम्बार्स दङ बेनिफ्राय जों थाइसे थाइनै कालेक्सन खालामनानै जों डिस्ट्रिबिउट खालामो। दा जों बर्थमान ओरैनो 50-100 खानसो जों अलरेडि कम्बल बायनाय जादों। जों दा सिभिल हस्पिटालनिफ्राय जों स्टार्ट खालामजेनबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे जों ओरैनो फुटपाथाव थानायफोरखौ नागिरै जों दा डिस्ट्रिबिउट खालामगासिनो दङ। नोंथांमोना बे गांजेमा राइडारखौ माब्ला गायसननाय जादों? बेखौ जों 2023 सेप्तेम्बर समावहाय जों गायसननाय जादों। बबे माबायाव बेरायहैनाय जादों? जों दिनैसिम माखासे अल नर्थ इस्टखौ जों टटेल बेरायजोबनायानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि जिथु अलरेडि थाखानाय जिथु क्लाबाव दङ मेम्बार्सफोर, माखासे सोरबा लादाख सहैबाय, सोरबा सिक्किम सहैबाय, सोरबा कन्याकुमारि सहैबाय, आलदा जायगायाव आलदा स्टेटआव सहैबाय आरो। लाबा बेबायदि जों एक्सप्लर खालामनो मोनो, मानसिफोरजों जों लोगो जानो हायो। जों बेजों लोगोसे एक्सप्लरा ओरैबायदि जायो जेन जों गुबुन जायगायाव जों जेरैहाय थाङो, गुबुननि जायगाफोरखौ जोबोद मोजां मोननानै जों थाङो। बेहाय जों गावनि गोसोनि साननाय बा जायगाफोरखौ नुनानै जों बिराद मोजां मोनबोयो। आरो बेहाय जोङो मानसिफोरजों जोङो जोंनि जिथु बड'लेण्ड हालामनि जेरै जों माखासे टुरिस्ट प्लेसफोर दङ, बेहाय जोङो बै थांनानै गोजान जायगायाव बै माने मानसिफोरजों जों सावरायलायनाय जायो। बे जों बुंबोनायबो जायो जे नोंसोरबो जोंनि बड'लेण्ड हालामाव फैनानै जोंनि जायगायाव नायबिजिरफैनो हायो। जेरैहाय जोंनि बड'लेण्ड एरियायाव जोबोद मोजां जायगा दङ। दा बेफोरखौ जुदि डेभेलप खालामलाङोब्ला निस्सय सानसे समाव मोजां जागोन। जों बे आसाखौ लानानै जोंबो एक्सप्लर खालामो, जों ट्रेभेलिं खालामो। जोंनि राइडार्स ग्रुपआवहाय बहुद रुल्सफोर दङ। जेरै जों साफ्रोमबो मेम्बार्सफ्रा जोंनि राइडार्स ग्रुपआव बे रुल्स मथे जों फल'
फल' खालामलांनांगौ जुदि बेनि गेजेरावहाय जुदि सोरबाफोर जुदि रुल्स मथे फल' खालामाब्ला जों बेखौहाय सासपेन्ड बा एक्सपेलबो खालामनाय बेबायदि थायो रुल्सखौ दा जों जेसेबां रुल्स दङ बे जों एकदम मास्ट बि बेखौ फल' खालामनांगौ दिनैसिम जों बोसोरथामनि गेजेरावहाय माखासे समाव जेरैनो चेरिटि राइडफोर जायो जेनेबा डनेसन राइडफोर जायो जेरैहाय अर्फानेज स्कुल बा बहा माबा स्कुलफ्राव जुदि जों डनेट खालामहैनांगौबा बे समाव बबेबा माने माखासे अर्गानाइजेसन्सफोरनि बा गभर्नमेन्टनिफ्रायबो जों एसे एनैखौ मालाबा समाव जों मदद मोनो नैबेनो जोंना मोनसे बिराद गिदिर इभेन्ट जानो थांगासिनो दङ नभेम्बरावहाय बियो जागोन 21, 22, 23 आल' बियो अरुणाचलावहाय दा बेहाय NERM होनो बेखौहाय जोङो नर्थ इस्टार्न राइडार्स मिट जेराव बे 4,000 to 5,000 राइडार्स एन्ड क्लाब्सफोरनिफ्राय अल अभार इन्डिया इभेन एब्रडनिफ्रायबो फैयो बेहाय जों द फार्स्ट बे नभेम्बरावहाय जों थांगोन ओमफ्राय जों दाख्लैसो बावैसो 15 आगस्टआव जों टट'पारा वेस्ट बेंगलाव थांदोंमोन ओमफ्राय माखासे स्कुल्सआव जोङो माखासे डनेसन हैनाय जादों बेहाय बिसोरो स्पर्ट्स लादोंमोन ओमफ्राय जों गेम एन्ड स्पर्ट्सआव जों माखासे प्राइजफोरखौ जों डिस्ट्रिबिउसन खालामहैनाय जादों वेस्ट बेंगलाव